सुदे सेरजा हुदे आदा गंगना दामदे खामा दामदे आदा सिफुं सुदे सेरजा हुदे आदा गंगना दामदे खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गंगना मिउजिक प्रडाक्शननि आन्डाराव गोदानै मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जाबाय हाबाब हाय आदामोन होननाय मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बेयाव नोंथांमोना फाव खालामनाय नुनो मोनगोन थाजिम नार्जारी आरो स्वीटी नार्जारी बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्शन आरो करियोग्राफार खालामदों लक्ष्मी ब्रह्म बिथाङा आरो DOPआव दङ सान बर' मुवा एबा मेकआप आर्टिस्टआव दङ पूजा। थ' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि गेजेरावनो थाबैनो गंगना मिउजिक प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। थ' आसा खालामो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन।